যতন হামবাই তিনি চিকনসা কাইসা প্রেস কনফারেন্স প্রেস মিট মাखलायखा स्पेशली जों दिनै पार्टी सिद्धांत नागै जों काइसा रिमाइंडर लेटर चिठी जों सैखा दिनै होम मिनिस्टर अमित शाह जी तै दिनै प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी तै दिनै जेपी नड्डा दिनै बीजेपी नेशनल प्रेसिडेंट वो कथानो जों चिठी सैखा मेमोरेंडम सैखा ओ कपिना जों दिनै मुख्यमंत्री जों रिखा दिनै मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव जों बरम याफाखा अब दिनै काइसा गोजाम चिठी जे रिमाइंडर जों जत साइमानो दिनै आईपीएफटी पार्टी 2018 गो इलेक्शन सिगां जों गोबां माकक सालायखा बीजेपी सेंट्रल लीडर बाय इवेन जों मालायखा आजराव दिनै तंमान होम मिनिस्टर दिनै राजनाथ सिंह जी बने आमालो अ कमिटी खाजाबो तै जों मालायखा दिनै मोदी जी बाय जों मालायखा प्राइम मिनिस्टर जों मालायखा मालायगै जों बरबाय गोबां माकक सालायखा सालायन बिसिंगो बरफ साखा दिनै त्रिपुरानि समस्यानो त्रिपुरा सरकारनि समस्या नायना बागै बरकासे कमिटी खानाय कमिटी खाखा आबनो निनि हाई लेवल कमिटी खामानि बिसिंगो आरो जागा साबजेक्ट दङ जे दिनै त्रिपुरा सानि समस्यानो नायनाय आरो सुये दं स्राय सुये दङ सोशियो इकोनॉमिक एंड पलिटिकल प्रॉब्लम आबनो नायगिन खायनाय बागै आबनो सल्व खायनाय बागै बरकासे कमिटी खायखा हाई लेवल कमिटी अंडर द मिनिस्टर ऑफ होम अफेयर ते आ कमिटी राव त्रिपुराव फायखा वाइलि फैगा त्रिपुराव बर दुई बार फाइगै जत पलिटिकल पार्टी बाय बर मालायखा बर हियरिंग खालायखा आं मइते मानो जों बरिखा मेमोरेंडम अबके गोबां मानसिनि पलिटिकल पार्टी राव आबनो जों मेमोरेंडम हामिट खालायखा इंक्लूडिंग एनजीओस आं मइते मानो जों सादागा प्राय निनि 25 टा ग्रुप इंक्लूडिंग एनजीओस बर डिमांड बर हामिट खालायखा मेमोरेंडम आरो निनि सीपीएम बो दङ जीएनपी दङ कांग्रेस दङ आईएनपी दङ जों दङ आगले गोबां मा पार्टी दिनै हाई लेवल कमिटी दङ बर मेमोरेंडम साबमिट खालायखा आबन तो yang सुइखा जे हाई लेवल कमिटी जेनेर गठन खायमानि आबनि रिपोर्ट ताफुन जों मायाखौ आबसनो रेनांथु तांगै आ रिपोर्ट दिलें तंखा आबन जों बन क्वेरी खालायखा तै अरबिन सुइखा जों रिसेंटली थांनाय जों 2019 काइसे दिनै काइसे फायमानि दिनै 125th amendment bill अब एडिशनल तै काइसा संविधान सुजाकमानि आ 125 amendment bill आबन तैबो जों दिनै स्टेट गवर्नमेंट दिनै काउंसिल अफ मिनिस्टर जों कैबिनेट आब रेजोल्यूशन पास लायै आबन सपोर्ट के जों रहखा आरो जत साइमानो आबार बय काइसा कमिटी खायजाखा आ कमिटी बहेंताबो जों खानाखा आबो अलरेडी बर रिपोर्ट सबमिट खायखा आरो भाइना जों 125 amendment bill एडिशनल तैगै आरो भाइना गोबां मा दिनै पलिटिकल पार्टी र एनजी र आबनो मन्थाइ बरखा बर मेमोरेंडम सबमिट खायखा आरो आईपीएफ देबो काइसा जों खायखा तो हाके अ कमिटी न मैक्सिमम जों आईपीएफ देनो आबो जों डिमांड खायमानि आ कमिटी रिपोर्ट बुताबो जों मानियाखौ जों खानाखा आ 125 amendment bill आबो अलरेडी रिपोर्ट सबमिट खायखा खायताबो लोकसभा बा राज्यसभा आबो टेबल लंनाय आरो डिसकासन नांनाय एरपर आबनो पास लायनाय आरो काउमा जों साइमानो जे आबो दिनै एडिशनल बुमुं आरो जों चेंज लायखा जों रिखा आबो दिनै सरकार तरफ থেকে आबो टीटीसी नाय त्रिपुरा टेरिटरियल काउंसिल आबाके बुमुं जों रहखा तैबो जों आरो नियो साका दिनै साबजेक्ट दिनै डिपार्टमेंट बारायनाय ताबो तमानि प्राय 16 ता बुस्तु तमानि आपरंगै 42 दंनाय 43 डिपार्टमेंट दंनाय आरो लैंड पावर दंनाय डायरेक्ट फंड दंनाय गोबां माबा साबजेक्ट दं एकलाय 43 डिपार्टमेंट दिना बागै जों चिठी सुइखा आमे मेमोरेंडम सुइखा तैबो दिनै आरो लागा दङ दिनै सीट बारना बागै टीटीसी उमानि परेबो दिनै मेंबर ऑफ डिस्ट्रिक्ट काउंसिल ताबक तमानि 30 टा आरो बिसिं 28 टा इलेक्शन नांगौ ते दुइटा गवर्नर नमिनेट खायो आरो जों इनक्रिज बाय रगै
जों साका 50टा सीट अब चिनि स्टेट गभर्नमेंट नि कैबिनेट अब जों एप्रूव खालाया अबेख्लाय जों गोबां मा आरो जों रहौका अब भाइन्ताब जों नायसिं दंगो चिनि 125 बिल्ड बर पास होना जों नायसिं दंगो अब चिनि डिमान्ड जों जतो साइमाना अब पास होना हांख्लाय जों जे ताबाव जे ककबांलाय तुलायमानि एडिसि बाय स्टेट गभर्नमेंट सब समय कन्फ्लिक्ट ककबांलाय तम कारणे आरो कोनो क्लियर सुजाक करे आबनि जों साका 125 बिल्ड दर पास होना हांख्लाय अब स्राय स्रायसिं अब साइमासिनि आबनि बगे जों तिनि अब नायगो तिनि आईपीडी पार्टी जों बीजेपी एक्टिव सरकार फाइमिनि परेव जों गोबां मा सामख्लायखा अब जों ताबन आइसिङै दंगो आबनो नों आं तिनि जों सालायनो बिसिंतै जों गोसे चिथि सुखा तिनि डाइरेक्टर वेलफेयर डिपार्टमेंट तरफ থেকে एज ए मिनिस्टार से आं सुखा दै बोसों तिनि पार्टी तरफ থেকে बोसों मेबंदों सुखा तिनि पार्टी आईपीएफटी दै हयते फाइनेसन तिनि एकी सब्जेक्ट नते जों ऐसा मेबंदों सबमिट खाया अब थ्रू चीफ मिनिस्टर जों चीफ मिनिस्टर तिनि बरमना चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार देव जों बनो बरिखा दै सारे सारे जों दिल्लीयाव पाठर होका जों साइमनाव तिनि पार्टी आईपीएफटी जत साइमनाव जों 2009 हयते जों लागातार आंदोलन खालाय दङ जों मुभमेन्ट खालाय दं जों खालाय थांनाय दाबो जों जस्ट इन पेन्डेमिक कोरोना भाइरासनि बागै जों आबानि प्रोटोकल जों मा मानेगौ जों ससियेल गेदारिं खालायनाया आबानि बागै जों कत जों मुभमेन्ट खालायनाया जोंनि पार्टी आईपीएफटी यूथ आईपीएफटी तै आगुलेफटी तै आर्टिसा जों जत मिलगै जोंनि प्राय 8टा ग्रुप दं एलाइट ग्रुप दं जों ओरै सालाय दं जों दा पेन्डेमिक रुपाय खांगाय लकडाउन रुपाय खांगाय जों कटर खालाय जों मुभमेन्ट खालायनाय जों जत साइमना साराति परबर साइमना जों आईपीएफटी पार्टी जों आचौै दंया जों कक बुसाय दं तै जों मुभमेन्ट खाय दं आबां जों नायसिं दं जों दा कोरोना भाइरास पाइखांख्लाय पेन्डेमिक पाइखांख्लाय लकडाउन पाइखांख्लाय जों इमिडिएटली जों सारातिबा जों मुभमेन्ट खायनाय जों सिक्लाराव नायसिं दं आबां आं जतनो साव जे दिनै पार्टी आईपीएफटी जों सामंतां दंमानि जों कक साय दंमानि अब जनगण सायमानाय जनगण सिनाय साबो गुबै साबो टाटाल आबानबो आं साव दिनै दिनै बार कोनो बाखाता बायदि दिनै आईपीएफटी पार्टी जों ताबो नाहरै दं जों दिनै जत जों सालाय दं ताबो जों दिनै पेन्डेमिक कोरोना भाइरास लकडाउन पाइखांख्लाय जों कतर खालाय जों मुभमेन्ट खायनाय जों संग्राम खायनाय जों समायटांजाक आबानि बागैनो आं कयनाय जत जों सिक्लारावनो नोर खाता बायदि दाबो जों जरा नायसिं दङ जराना कक सानाय आबानि बागै जों टाइम टू टाइम तैबो जों सालायखो जोंनि पार्टीयाव जों दोरसि लकडाउन पाइखांखाय जों दिल्ली थाङै दिनै जे जों आगे कक सालायमानि दिनै जों जे लेदार बाय जों कम्पिटिशन खायदोंमानि आबारनिफ्राय जों थांनाय दिल्ली थांनाय तैबो भेरि इन्टारेस्टिं भेरि इम्पर्टेन्ट जों दिनै केबिनेट हयते जों एप्रुभ कर हका जों पास कर हका दिनै जों पेकेज रुना बागै जोंनाव आरो दा प्राय दं दिनै 8,389.71 crore about 8,000 crore जों रां सानजाक दं स्पेशल पेकेजनि बागै आबो जों सायनाय आबो जोंनि केबिनेट हयते जों एप्रुभ खायजाक रेजोल्यूशन पास खालाय जों रखजाक पेकेजनि बागै तैबो जों सागा स्पेशल ड्राइव जों एसटी रावनो एसटी एससी रावनो जों स्पेशल ड्राइव के चाकरि ना बाय जों सालायजाक आबानि बायबो जों दिल्ली थांकाव सालायनाय जों दा लकडाउन पाइखांख्लाय जों दिल्ली थानाय बरं सानाय दिनै जों जत साइमनाव दिनै सिक्लाराव दिनै टिप्रासाराव हाजार हाजार लाख लाख जों बेकार चाकरि माइया आबानि बागै जों स्पेशल ड्राइभ खालाय जों चाकरि ना बागै आबो जों दाबि खाय दं जों लकडाउन पाइखांख्लाय जों सालायजाक जों दिल्ली थाङै आबानिफ्रायबो जों सालायनाय तै गोबां मा इसु दं इनाव साय थांगा इसु तै जों इमिडिएटली दा लकडाउन पाइखांख्लाय जों दिल्ली थाङै जों नांगौ जों मुभमेन्ट खायनाय नांगौ जों धरना खायनाय हायखौबो जों प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार जों मालायै दिनै जे दिनै नांमानि दिनै इसुरनाव जों कक सालायनाय हामबाय।